खालामनि रादाबाव बरायबाय। आसाम काव्य कानुनजों CITनि सेमिनार हलआव मोनसे हाबाफारि लानाय जादों। आसाम काव्य कानुन आसामनि मोनसे थुनलाइयारि समाज। बे हाबाफारियावनो शिक्षापीठ बान्थाखौ होनाय जायो। शिक्षापीठ बान्थाया बै बिमा बिफाफोरनो बावनाय जादोंमोन जायफोरा सोलोंथाइनि बेसेनखौ बुजिदोंमोन आरो बेबायदियै गावसोरनि गथ'फोरखौ नायदिंदोंमोन आरो लामा दिन्थिदोंमोन आरो दिनै बिसोरनि गथ'फोरा जाफुंसार आरो बिबान गोनां समाजारि जाबाय। गासै आसामाव 22 नखरफोरनो शिक्षापीठ सन्मान बान्थाखौ होनाय जादों। गथा कविता समरहआ मोनसे सरासनस्रा नङै हाबाफारिमोन जायखौ मोननै जथुम्मायाव राननाय जादोंमोन। मोनसेया खन्थाइ आवरायनाय आरो गुबुन मोनसेया सल' खिन्थानाय। मुंदांखा सल' खिन्थाग्रा अतनु भट्टाचार्य आरो मिताली देवआ गुबुन गुबुन मडेलजों लोगोसे मोनसे समायना आरो आरिमुआरि दिन्थिफुंनाय दिन्थिफुङो। बेयो आथिखालाव थुनलाइनि फोथाराव बावैसो सोलिबोनाय सानफोरनि गेजेराव मोनसे सान। खन्थाइ जथुमाव सरासनस्रा नङै राजबंशी खन्थाइ आवरायनाय जादोंमोन। असमिया खन्थाइनि अनगायैबो गोबां खन्थाइगिरिफोरा नेपाली राव आरो बर' रावबो खन्थाइ आवरायदोंमोन। गासै जथुम्मायाव सा 100 सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। এইটো আটাইতকৈ ডাঙৰ the best award in our life আমাৰ ফেমিলিৰ কাৰণে। মই আশা কৰোঁ যি 26টা ফেমিলি নিৰ্বাচিত সকলোৱে সেইটো ক'ব আৰু আমি আমাৰ ফেমিলিৰ understanding সাহিত্যের উদ্দেশ্য the power, the shakti of writing. মেহৰমপুৰ নামৰ চহৰখনত যেতিয়া মোৰ কাম ধান্দা সকলো বেয়া হৈ গ'ল, মেহৰমপুৰ নামৰ वालाव सैनानै दोननाय गोजाम सावगारिफोरा खुगाजों ओंखारनाय मोनसे एम्फौसो। आरो आपडेटनि थाखाय खालामनि रादाब थाबाय था। नोंथांमोना मोनसे आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आराम गोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आराम गोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा, जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आराम गोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।